आसाम हायर सेकेन्डारि एडुकेशन काउन्सिलआ खुंनाय 2024 मायथाइनि एचएस थाखोनि जोबथा आनजादा दिनैनिफ्राय जागायजेनबाय। दुलाराय रायजो नाङैनो 2024 मायथाइनि एचएस थाखोनि जोबथा आनजादा दिनैनिफ्राय जागायबाय। रायजोनि गुबुन गुबुन आनजाद मिरुफोरजों लोगोसे बाक्सा जिल्लानि सालबारि मुखुमानि बेन्दोङाव थानाय सालबारि गोजौसिन गेजेर फरायसालि आनजाद मिरुआवबो खुंदों हायर सेकेन्डारिनि जोबथा सान। देग्लायनि एचएस आनजादनि दिनै गिबि सानाव फरायसाफोरनि आनजाद लिरनायखौ खौरां लाफैदों बाक्सा जिल्ला एबसुनि सोलोंथाइ नेहाथारि नीतु कुमार ब्रह्मआ। मख'नो गोनांदि सालबारि गोजौसिन गेजेर फरायसालिनि आनजाद मिरुआव गासै 404 फरायसाफोरा आनजाद लिरदों। 12 थाखोनि जोबथा आनजाद लिरगिरि साफ्रोमबो फरायसाफोरनिसिम गाहाम हामलायथि बावहरदों बाक्सा जिल्ला एबसुनि सोलोंथाइ नेहाथारि नीतु कुमार ब्रह्मआ। दिनै 2024 मायथाइनि 12 फेब्रुवारि बे 12 फेब्रुवारियावनो दुलाराय आसाम नाङै आसाम हायर सेकेन्डारि एडुकेशन काउन्सिलआ जे एचएस फाइनाल एग्जाम कन्डाक्ट खालामदों बिनि गिबि सान। सिगाङाव प्रेक्टिकेल एग्जामा जानानै थांखांबाय, दिनैनिफ्राय थिउरिया जागायगोन। दिनैनिफ्राय जागायनानै गासै 13 मार्च खालि जोबहैगोन। दा जागायनाय सानखालि जोङो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे सालबारियाव थानाय सालबारि हायर सेकेन्डारिनि जे एग्जाम सेन्टार बेहाय जोङो खबर लानो फैदों आरो खबर लानायाव जोङो जयै सालबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद जयै फैदों। बेहायनो जोंजों लोगोसे दंफायो बे सालबारि हायर सेकेन्डारि स्कुलनिनो बारग' गोरायुं सार रबार्ट बि मराक सार बिथाङाबो दंफायो। दा बेहाय जोङो खबर लानो फैनानै जों जोबोद गोजोननाय मोन्दों जे बे जे आनजाद मिरु बे आनजाद मिरुआव गासै 404 फरायसाफोरा जे एचएस फाइनाल आनजाद बेखौ लिरनो थांगासिनो दङ आरो बेवहाय आर्ट्स आरो साइन्स मोननै स्ट्रिम। दा बेवहाय जोङो नुनो मोनदों आर्ट्सनिफ्राय गासै 252 सा आरो साइन्सनिफ्राय 150 जन सा फरायसाफोरा आनजाद लिरगोन आरो बेनिनो 206 हौवासाफोर आरो 198 जा फरायसुलि बिथांमोननिफ्राय 198खौ जोङो हिन्जावसाफोरखौ जोङो नुनो मोनदों आरो गासै मोनस्नि आनजादनि जे खथा बेवहाय जे फरायसाफोर बिथांमोना जिरायबाय आरो बेवहाय जों नुनो मोनदों जोबोर आब्रुथिनि गेजेरजों जे बेहाय बे फरायसालि गोजौसिन गेजेरारि फरायसालि जायनोखि सालबारि बेनि गोरायुं सारखौ जोङो नुफैदों जे बेहाय गुबुन गुबुन स्कुलनिबो जिहेथु आनजाद बेहाय आनजाद मिरु हिसाबै बेहाय गुबुन गुबुन स्कुलनिफ्रायबो आनजाद होनो फैदों। दा बेवहाय सार बिथाङा ओरैबायदि डिसिप्लिन मेनटेन खालामदों जे मोनसे स्कुलनि फारियै बेहाय हाबनाय बा एन्ट्रिखौ चेकिं खालामखांनायनि उनाव सार बिथाङा बेखौ खालामदों। जोबोद डिसिप्लिन मेनटेन खालामदों। ओरैबायदि मोनसे गोजोनथाव बुंनांगोन जे थांनाय बोसोर जायनोखि एचएस फाइनाल आनजाद जादोंमोन बेहाय समग्र जोंनि बाक्सा जिल्लायाव जेसेबां केन्डिडेटफोरा एचएस फाइनाल लिरदोंमोन साइन्स स्ट्रिमनिफ्राय टपारा बे सालबारि हायर सेकेन्डारि स्कुल बे सेन्टारनिफ्रायनो जादोंमोन। दा बेयो गोजोनथाव बेहाय मोनसे सालबारि जे हायर सेकेन्डारि स्कुल बेवहाय आनजाद होनायनि जे आनजाद सेन्टार बेहाय जोबोद मोनसे मोजां थासारिनि गेजेरजों बे फरायसालिनि गोरायुंजों लोगोसे साफ्रोमबो फोरोंगुरु सार बिथांमोन आरो फरायसालिनि साफ्रोमबो मावथि बिथांमोना आनजादखौ मोजाङै खुंफुंनानै साफ्रोमबो फरायसाफोरनो मोनसे मोजाङै आनजाद लिरनो हानायनि जे परिबेक बेखौ सोरजिनानै सार बिथांमोना होदों। दा खोथाया जाहैबाय बे आनजाद मिरुआव जोङो बाहागो लाफैनानै थारैनो जोबोद गोजोननाय मोन्दों। लोगोसे जोङो साफ्रोमबो जे आनजाद होगिरि बिथांमोनखौ जोङो खावलायदों जे साफ्रोमबो फरायसा बिथांमोना आब्रुथिनि गेजेरजों जेबो बेहाय फोरोंगुरु सारमोननि सिगाङाव जे गाज्रि आखु दिन्थियालाबासिनो गाव जेरैबायदि नाजानानै जेरैबायदि जेसेबां मार्क मोननो लुबैदों बैखौ मोनफुंनांगौनि थाखाय मोजाङै आनजादखौ लिरफुङो आरो लिरनानै इयुनाव गावनि लुबैनाय बायदियै जाफुंसार जाहैनो हायो जों बेखौ मिजिंथिदों आरो बिनि थाखायनो जोङो साफ्रोमबो आनजाद होगिरि जे सालबारि हायर सेकेन्डारि सेन्टारनि बिथांमोनखौ जोङो बेस्ट उइचेस जासिदों, बेस्ट अफ लाक जासिदों। लोगोसे आसामनि जेसेबां आनजाद मिरुआव दिनै आनजाद होगोन साफ्रोमबो एचएस फाइनाल आनजाद होगिरि फरायसा बिथांमोननिसिमबो जोङो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो लोगोसे सालबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद जथायै साफ्रोमबो आनजाद होगिरि बिथांमोननिसिम जोङो गाहाम हामलायथिखौ जासिदों। साफ्रोमबो आनजादखौ आब्रुथिनि गेजेरजों मोजाङै लिरनानै
गाव गावनि थांखिसिम सहैनो नाजायो बेखिनिखौ जोङो आसा थिदों।